रन्जन दैमारि सार बिथाङा दायनिगिरि नंलिया बिनि थाखायनो बिथाङा जोबथेसालियाव गैया नङा होमबा बिथाङा दायनि बे बुनायावथ' 100% दिनै दानसेयाव जुरिस दङ बेनि कमप्लिटलि प्रुटेज दङ सीसी केमेराजों सेबखांजानाय सावगारि दङ। खुलुमबाय रायजोफोर आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ फिन जासिग्रोनाय थाबाय। नोंथांमोना आङो मोनथामसो बायदि आङो जेन टपिक लाबोदों बे टपिकनि सायाव आं नोंथांमोननो गासैखौबो खोथाखौ आङो बेखेवनानै खिथागोन। नोंथांमोनहा डाइरेक्टलि भिडिअखौ स्किप खालामालासे भिडिअखौ फुरायैनो नायलांजोबो आङो बेखौनो सिगांग्रो खावलायनाय थाबाय। आरो नोंथांमोना जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ जेन साबस्क्राइब खालामनानै ला जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपलोड खालामनाया नोंथांनाव सिगांसिन थाङो आङो बेखौनो खावलायबाय। जों नै दा आङो नोंथांमोननो मेन भिडिअ थांनायनि सिगां आंनो नोंथांमोननो मोनसे भिडिअ क्लिपखौ होग्रोनो सानबाय ना दाख्लैसो जेन माखासे NDFB जेन आफादनिफ्राय माखासे बिबाननिफ्राय बोख्लायनानै जेन मेम्बाराव सोसननाय दानसोरांनि जेन क्लिपखौ होग्रोनो सानबाय जेन बियो मानि थाखाय जेन बे आफादनिफ्राय बोख्लाय जायामोन आरो जेन सिगां समाव BPFनि माखासे लाइमोननि लैहोर गयारिखौ सोर बुआमोन अब्ला बेनिनो दानसोरां नार्जारिनो दाय नामा? बे इउनाइटेड फ्रन्टआ NDFBआ पलिटिकेलि जों जरित लानानै मोननै हानजायाव गावगोन नामा? अब्ला रायजो राजाया बेनो कुइसन जानानै थाबाय जेन NDFBआ जुदि मोननै आफादजों जुदि गावस्रालायोबा बिसोरो बबेबा मोनसे पलिटिकेल हानजाजों UPPLजों बा BPFजों गावनानै बेबायदि मोनसे जेन'बा रन्जन दैमारि सारखौ बख'नानै लाबोनांगौआव गावनि थाखा फैसा पलिटिकेल लाबालाबनि थाखाय गावस्रालायगोन नामा? अब्ला जोङो मोनसे भिडिअ क्लिपखौ नायनानै लानो थ'दो बिदिबा जों भिडिअ क्लिपखौ नायनानै लानो। बेनिफ्राय जोङो मोनसे साइलेन्ट जानानै थानो होननानै जोङो मोनसे थिरांथा लादोंमोन बे बलामगुरि ग्रेप्टार फार्म हाउसआव नाथाय बिथाङा बे मिटिङाव बाहागो लायाखै। आरोबाव जोङो गुबुन मिटिङावबो जोङो रायज्लायबाय थादोंमोन बेयावबो बिथाङा बाहागो लायाखै। नाथाय जों जेलानि फरामा जेला जोङो साइलेन्ट थादों MP इलेक्सनाव नाथाय जोंहा मानगोनां दानसोरां नार्जारि बिथाङा MP इलेक्सनाव गावनि टिमखौ लानानै बिथाङा मा खालामखो मेनि 7 तारिख खालि क'क्राझार टाउनावनो थानाय BPF अफिसाव दरखं मोखाङावनो लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना मोनसे टिम लानानै बिथांमोना होसोदों आरो दिनै बुदों। बे बुनायावथ' 100% दिनै दानसोरां जुरिस दङ बेनि कमप्लिटलि प्रुटेज दङ सीसी केमेराजों सेबखांजानाय सावगारि दङ। दिनै थिग दिनै जोंखौबो बे MP इलेक्सनावहाय गावबा जिनो बाहागो लानानै खामानि मावजानो लुबैदोंमोन। नाथाय जोंहा दिनै इउनाइटेड फ्रन्ट NDFB हिसाबै जोङो जेरै साइलेन्ट थानानै जोङो दिनै थानो होननानै जों सानदोंमोन नाथाय बिथाङा बे साइलेन्ट होननाय सोदोबखौ दुखु मोननानै दिनै जोंखौ इउनाइटेड फ्रन्टखौ दुखु मोननानै बे दिनखालिनिफ्रायनो बिथाङा दिनै एसे गाबोन एसे गाज्रि जानानै दिनै UPPLजों सापर्ट जानानै लैहोर फंबायखौ दिनै बिथांमोना बुयो। दा बेवहाय कमप्लिटलि जुरित दङ बिथांमोना दानसोरां नार्जारिया आरो बेजों लोगोसे सानैसो गथ'फोर दंफायो। दा बेनिखायनो दिनै बिथांनि रिजोना जे बिदों दा बेनि थाखायनो जों दिनै बे सावगारिया दङ आरो बे सावगारिनि एन्सारानो बेनो जोङो बिथांनो जों श' खालामगोन जुदि बिथाङा बियोब्ला बिथाङा रिजन बिबाय थादों नालाय दा बेनि थाखायनो दिनैहाय इउनाइटेड फ्रन्टनि माखासे रुलखौ सिफायनायनि थाखाय जों बिथांखौ रिसार्भ खालामनानै जोङो बोखारनो गोनां जादों जेनेरेल सेक्रेटारि पदनिफ्राय बेनो। थेंक इउ। नोंथांनि सोंनायनि फिननायखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों नोंगौ इउनाइटेड फ्रन्ट NDFB हिसाबै जोंबो एसे सिन्था खालामनांगौ खारना जाबाय मा जोंनि जेसेबांनाखि NDFBनि माखासे क्लसाव लिरजानाय समयसा
बेफोरो गासिबो पलिटिकेलजों रिलेटेड दंजोबो दा पलिटिकेलजों रिलेटेड थानाय हिसाबै दिनै जोङो उपाय गैया दिनै 4-5 बोसोर जानोसै जाय सरकारा दिनै सिगनेटरि गोजाजोबमोन बिथांमोना 5 बोसोर 4 बोसोर जेबोखौनो मावदिया अब्ला दिनै जों सोरखौ आसा खालामनो बेनिखायनो एनिटे फराम एक्स एन डि बिया सम आरो थासारिखौ नायनानै जाय मानसिया जोंखौ सापर्ट खालामगोन जाय मानसिया जोंखौ हेल्प खालामगोन जोङो बिथांमोनखौ जों मदद खालामगोन आरो दरखार जायोबा जोङो इलेक्सनबो गेलेगोन बेनो आरो दानसोरां नार्जारिया मैयानि बेलायाव फंसे खोथा बुंदों जे आंखौ बिबाननिफ्राय बोख्लायनायनि आन्दोआवहाय राजनिति आखाइ दं होननानै बियो थारैनो बेसेबां सैथो? दानसोरां नार्जारिनि मैयानि जिखिनि बड'लेण्ड रादाबाव जे होनाय आंखौ जे जेनेरेल सेक्रेटारि पदनिफ्राय जे बोख्लायनाय बियो 100% मा होनो पलिटिकेलि माखासे षड्यन्त्र दं होननानै बुंदों बे बिथांनि खोथा बिथाङा जे सानदों बिथाङा मानो सानदों होनबा बिथाङा गावनो पलिटिकेलजों रिलेटेड थाखानाय नालाय ओंखायनो बे पलिटिकेलनि बाथ्रायालाय बिथांनि गोसो गोरबोआव हाबबाय थाखायो बे बिथांनि मेटार खिन्थु जोंहा दिनै जोंनि समस्याखौ मावनो थाखाय जोङो दिनै सोरबा पलिटिकेलनि दिनै सापर्ट लानो हागोन खिन्थु बिथांखौ रिसाबल खालामनो थांनायाव खुनु बेवहाय इउनिटि फरामा सोरनिबा पलिटिकेलनि बेवहाय मोनसेबो आखाइ गैया। अब्ला रायजोफोर नोंथांमोना जेन खोनाबाय जेन नेक्स्ट जेन फैगोन बिटिसि इलेक्सनाव जेनो एक्स एन डि एफआ जाय गावसिनि जेन आद्रा थानाय खामानि बेखौ मावना होफुंजोबोब्ला जों बेजोंनो लोगो जागोन आरो बिसोरखौनो जोङो हेफाजाब खालामगोन अब्ला माथो मोखां नायखो दानि बिटिआर सरकार आरो बिटिआर सरकारनि दैदेननाय मानगोनां जेनेबा प्रमद बर' सारमोना जेन बिसिनि माखासे केस रन्जन दैमारि आरो जेन बाथा सारमोन बिसोरखौ मावनानै होदो आरो बिसोरनि जेन रिहाबिलिटेसन मोननांगौ बेखौ माबोरै होदो अब्ला जेन गावसोरनि जेन नोंसिनि जुदि इउपिपिएल सरकारनि जुदि मावनाया जुदि मोजां जायोब्ला जेन निस्सय बिसोरो नोंसोरखौ अनगोन आरो हेफाजाब खालामगोन जुदि हेफाजाब खालामा जुदि फैगोन बिटिसि इलेक्सनाव जेन बिथांमोना निस्सय बिसिनिफ्राय जेन केन्डिडेट होगोन अब्ला बिनो रोखा बिथांमोना केन्डिडेट होनायखौ रोखा खालामनो हागौ आरोखि अब्लासो गावसिनि जेन जोंनि बर' हारिनि माखासे एक्स एन डि एफ बिफोरनि केसनि खोथा माखासे गोबां नेपालाव दङ जेन जोंना बांलादेश दङ बबेबा दाबो गोबाङैनो जोंनि जेन बिग्रायारि बिदामोनहा जेन दाबो गोदोनानै दङ अब्ला बेफोरखौ दाबो मानो मावाखै बिनि सायाव बेनो आरोखि कुइसना आरो जोङो मोनसे माखासे जोङो भिडिअ क्लिपखौ खोनासंनानै लानि आङो नोंथांमोननो होनो सानदों जेन बिक्रम दैमारि आदाया जेन मा बुंदों जेन दानि बे इउपिपिएल सरकारनि जेन सरकार सालायबाय थानाय अब्ला बिथाङा मा बुंदों जेन माब्रै जेन मावदों मावाखै अब्ला जों बिनि खोथाखौ जोङो दसे खोनासंनानै लागोन। डिस्ट्रिक्ट बे समावहाय बे हाबाफारियाव नुजाथि फैनानै आङो सोरबा राजनीतिक दलखौ थोंजोङै दुसिनो फैयाखै आरो लिंजायाखै नाथाय आं बुंदों दिनै हाग्रामा महिलारिया बे बिटिआर गभर्नमेन्टखौ सालायनायमोनब्ला बे बिटिआरनि सिएम जानायमोनब्ला दुलाराय बर' हारिजों मुगैजानाय आरो सोंखारि जानाय जागौमोन होननानै आं बुंदों कारन बिटिआरनि दफाफोरा जिहेतु दासिम एसेबो मावफुंजायाखै बेफोरनि गासैनिबो दायनिगिरिया हाग्रामा महिलारिया जागौमोन नाथाय दिनै मावफुं जानांगौमोनब्लाबो लेहेमिया आरो दैदेनगिरिनि दुर्बलतायाव जितु मावफुंजायाखै जुदि हाग्रामा महिलारिया प्रमद बर'नि जायगायाव बिटिआरनि सिएम जानायमोनब्ला थारैनो गमामायैनो हाग्रामा महिलारिया दुलाराय बर' रायजो राजाजों सोंखारि जानाय आरो मुगैजानाय जागौमोन नाथाय दिनै रायजोआ फिन हाग्रामा महिलारिखौसो नागिरफिननायखौ जों दिनै नुनो मोनदों दिनै गिबियावनो जोङो रायजोजों सोंखारि जानाय जागौमोन सेथियावनो एनडिएफबिनि प्रब्लेमनि थाखाय सोंखारि जानाय जागौमोन हाग्रामा महिलारिया नैथियाव जाहैबाय सानजा सिमा बारिनाय सनितपुर बिश्वनाथ बिटिआरआव सरजाबफानाय गासै गामिफ्रा हाबजोबनाय
नाथाय दिनै जिहेतु बेफोरनि गासैबो खामानिया आदरा जादों बेफोरनि थाखाय हाग्रामा महिलारिया रायजोजों दुसि जानाय जागौमोन आरो बिनि थाखायबो दुसि जानाय जागौमोन स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज जानो गोनां दिनै सरकारि नङि स्कुलफोरा सरकारि जानांगौ आरो सरकारि साकरि जायै जायफोर दिनै भेन्सार स्कुलाव दङ बिथांमोना जायनि दायनिगिरि हाग्रामा जागौमोन नाथाय दिनै गासैनि थाखाय हाग्रामा महिलाया दायनिगिरि नङा सेंग्रा सिख्लाखौ फ्रि रिक्रुटमेन्ट होनानै कनसिडारेसन साख्रियाव सोगोन होननानै एकर्डआवनो दङमोन बेफोरनि गासैनिबो दायनिगिरिया हाग्रामा जागौमोन जेब्ला बिटिआरनि चिफ हाग्रामा महिलाया जागौमोन नाथाय दिनै गासैनिबो दायनिगिरिया हाग्रामा नंलिया दिनैनि दिनाव सुक्ति खालामनायनि उनावबो रन्जन दैमारिया दे जेलनिफ्राय गवाखै बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो दिनै रन्जन दैमारि बिथाङा कुनु मोनसे जोबथेसालियाव गैया डिस्ट्रिक्ट जेलावबो गैया सेन्ट्रेल जेलावबो गैया मानो थाखाय दिनै रन्जन दैमारि बिथाङा जोबथेसालियाव गैया दिनै सासे दायनिगिरिया कर्टजों आयेनजों दुसि जानाय सासे दायनिगिरिया दायनिगिरिनि जायगाया बबेयाव जायो जेलावसो जायो नङा होमबा जोबथेसालियाव जायो जेसेबां गिदिर अफिसारानो जा जेसेबां गिदिर नेतायानो जा नों इन्डियानि प्राइम मिनिस्टारानो जा दायनिगिरि जायोब्ला बे जोबथेसालियाव थानांगोन नोङो इन्डियानि टप मोस्ट आइएएस अफिसार आइपिएस अफिसारानो जा जेब्ला आयेनजों खाजायो आयेनजों दुसि जायो अब्ला बिथांमोननि जायगाया जोबथेसालियाव जायो अब्ला दिनै रन्जन दैमारि बिथांखौ दायनिगिरि होननानै कर्टआ जुदि फोसावबायब्ला बिथाङाथ' जोबथेसालियावसो थानांगौमोन नङा होमबा नाथाय दिनै बिथाङा जोबथेसालियाव गैया काहिलिपारानि गोजौ हाजोनि 10 एपिबिएन केम्पआवसो बिथाङा दिनै जोबथेनानै दोनजादों मानो थाखाय जोबथेसालियाव गैया बिनि ओंथियानो जाहैबाय रन्जन दैमारि सार बिथाङा दायनिगिरि नंलिया बिनि थाखायनो बिथाङा जोबथेसालियाव गैया नङा होमबा बिथाङा दायनिफ्राय मुक्त जाबाय नाथाय बिथाङा बै गोजौ हाजोआव मानो जोबथेनानै दोनजादों बिनि फिननायखौ बिनि सोंथिखौ नोंथांमोना सोंनोबा मिन्थिनोब्ला बिटिआर गभर्नमेन्टनि दैदेनगिरि लिडार्सफोरनियाव सों आरो बै आसामनि दैदेनगिरि लिडार्सफोरनियाव सों अब्लानो बिनि एन्सारखौ नोंथांमोना मोननो हागोन दिनै खौसेनि खोथाखौ दिनै नोंथांमोना उत्थापन खालामदों दिनै सोंदों मोन्थिनो लुबैदों खौसेया जामारगोन नामा दिनै आं बुङो गमामायैनो दिनै रायजोआ दिनै दुलाराय बर' रायजोआ दुलाराय बिटिसि रायजोआ नों दुलाराय बर' फरायसा आफादानो होन बर' साहित्य सभायानो आब'बानो होन बनसुआनो होन सोरबा बिएसइउआनो होन गासैबो संगठनानो हाग्रामानि अनगायै बिटिसिआ रैखाथि गैला होननानै सानदोंब्ला गमामायैनि खौसेथिया जागोन नङा होमबा बेखौ दिनै बुङो आरो खौसेथि जायोब्ला गमामायैनि रायजोआ गोजोनगोन आरो बे गोजोननायखौ दिनै जोङो राननानै मोनगोन होननानै जों आसा खालामदों जोंनि बे बिपिएफ दला गोख्रोङै मावलांगोन आरो बिना माबाजोंहाय कन्डिसनजोंनो दिनै बिबानखौ लानानै मावलांगोन होननानै अब्ला बिक्रम आदाया जेन नोंथांमोननो जेन मा खोथा बुंदों अब्ला नोंथांमोनहा जेन बुजिबाय जेन दानि प्रमद बर' दैदेननाय जेन प्रमद बर' सारा दानि इउपिपिएल सरकारा जेन बिटिसिआव थानायाव जेन पावाराव थानायानो जेन जोंनि बर'नि आरो गावनि पावारखौनो बियो बाहायनो हाला नामा जेन पावारखौ जुदि बाहायनो हायो गावनि पावारखौ जुदि आखायाव लानो हागोन 16था डिपार्टमेन्टखौ जोंनि बिटिसिनिफ्राय हरफिनबाय नामा बेनो कुइसन दा ओरैबायदि माखासे जेन रन्जन दैमारि सारमोनखौ जेन बख'वाखै जेन बेयो माखासे गावनि सिटनि थाखायनो नामा बे मोनसे कुइसन रायजोफोर अब्ला नोंथांमोना मा सानो जेन रन्जन दैमारि सारखौ जेन दासिमावबो बख'वाखै पावाराव जुदि थादोंब्ला जेन पावाराव जुदि थानानैब्ला गावनि पावारखौनो जुदि बाहायनो हायाब्ला बियो मा मिनिं जाखो बियो सान्ति सुक्तिनि मानि सान्ति सुक्तिनि मा जाखो सान्ति सुक्ति जुदि जायोब्ला पिस एकर्ड जुदि जादोंमोनब्ला जुदि पिस एकर्डब्ला बियो गासैबो जेन केसआव थानाय जेसेबांनाखि एक्स एनडिएफबि फोरनि केस बे केसखौ उइथड्र खालामनांगौ बेनो मोनसे खोथा जेसेबांनाखि जेन सिगाङाव बुंदोंमोन जेसेबांनाखि फार्स्ट एक्स एनडिएफबि फोरनि थाखाय प्रायरिटि जागोन नाथाय एक्स एनडिएफबि नि प्रायरिटिया माने लेटलि एनाफ
जेन'बा मानो बेखौ स्टप बानायनानै दोननायनि जाबाय थागोन अब्ला बेनो मोनसे कुइसन अब्ला बेखौ जेन बुंदों होननानै गाज्रि मोननो नाङा नोंथांमोना जायफोरनाव जेन'बा बे आंनि बुंनाय खोथाया नांबाय जेन आंखौ एबा आंनि सायाव बुंदों होननानै दा सानदों जेन पार्टिखौसो बुंदों होननानै सानदों आंनो बेनो नोंथांमोननिसिम आंनि बेखौनो खावलायनाय अब्ला रायजोफोर जोंनि दा जेनेबा मानि इयाव जोङो दा एक्स एनडि बेफोरखौ मानो दाबो बहनजोबनो हायाखै जायफ्रा मालाय गावसोरनि एक्स एनडि बे आफादनि बिसोरनो मावनानै गालांखाबाय जेन बिसोरनो मावगासिनो दं बिथांमोननिजोंसो गदों जेन'बा जेन माखासे नै दा गावसिनि जेन मावनायजोंसो गदों बे क्रेडिट लानाय होननानैसो आंबो सानो आरोखि अब्ला नोंथांमोनहा जेन मा सानदों अब्ला जुदि भिडिअखौ मोजां मोनबा भिडिअनि गेजेरजों जेन कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला जोङो नेक्स्ट भिडिअआव आङो जेन मोजां लाबोनो हायो जय